Hello friends, good morning. आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ। दासान्दि आपडेट होनो हायाखैमोन मानोना गोबां बिजियाव दङमोन। दा फाइनाली इन्डियान आर्मी रिलिज जामारसिगोन उदालगुरियाव। देन बेनिफ्राय बेयाव मेल फिमेल जासिगोन रानिं आरो लोगोसे क्राइटेरिया डकुमेन्ट्सआ मा लाबोनांगौ आं गासैबो डिटेल्सखौ होगोन। बेखायनो भिडिअआ एसे गोलाव जागोन नोंथांमोना नायलांजोब अब्लानो गासैबो नोंथांमोना डिटेल्सखौ मोननो हागोन। दा लोगोफोर नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना लानो हागोन बेफोरबायदि जबनि आपडेट मोननो। दा जों अफिसियेल साइडआव फैनाय लोगो लोगो आग्निपाथ मोनसे मोनोना बेयाव नोंथांमोना क्लिक खालामनाय लोगो लोगोनो अग्निवीर स्किमनि बागै गासैबो डिटेल्सखौ बेयावनो नोंथांमोना नायनो हागोन। स' बेखायनो बे आग्निपाथआव क्लिक खालामदो अब्लानो गासैबो क्राइटेरिया डिटेल्सखौ नोंथांमोना मोननो हागोन। देन बेनिफ्राय जोङो PDF फाइल नायगोन रिलिनि आपडेटखौ नायगोन बेयाव हिनजावफोर हौवाफोर गासैबो गोरोबगोन। दा बेनिफ्राय लोगोसे नेक्स्टआव आरो फुल भिडिअ फैबावगोन जाहाथे नोंथांमोना डिटेल्सखौ मोनबाय थायो मा लाबोनांगौ आरो मा लाबोनाङा आरो एग्जाम डेट नोंथांमोना बेयाव मोनखासिगोन। दा लोगोफोर बे जाबाय अफिसियेल PDF फाइल। दा बेयाव नर्थ इस्टनि गासैबो फैजोबगोन 25 अक्ट'बरनिफ्राय जागोन नभेम्बरसिम 30 नभेम्बरसिम जोबनायथिं मेलफोरा जागोन। फार्स्टआव हिनजावफोरा जाग्रोगोन देन बेनिफ्राय नोंथांमोना चेक खालामदो आरो बे रिलिया DC अफिस उदालगुरियाव जानाय चान्सआ दङ मानोना आसाम पुलिसनि रिलिया बेयावनो जाबाय थायो आरो बेयावनो मोजां फिल्ड दङ आरो नोंथांमोना बेयावनो चान्सखौ मोननायनि लामायाव थांगासिनो दङ। दा डिटेल्स फैबावगोन जेब्ला फैगोन नोंथांमोना आपडेटखौ होगोन जाहाथे नोंथांमोना क्लियार जायो बबेयाव जामारगोन रिलिया। दानिया जोङो माखासे अग्निवीर स्किम होनाय लोगो लोगो मिथिगौ 4 इयार्सल' बेयाव साख्रि मावनो हागोन आरो सेलेरिया जोबोर मोजां 30,000नि बारा गोजा नोंथांमोना मान्थलि मोननाय जागोन आरो बायदिसिना नोंथांमोना एलाउन्स मोननाय जागोन आरो लोगोसे नोंथांमोना इन फिउचार चान्सआ दङ। हमना ला बेयाव 4 इयार्स मावखांनाय लोगो लोगो आसाम पुलिस एबा SSC आव नोंथांमोनखौहाय चान्सखौ होनाय जागोन होननानै CMआ बुंखादोंमोन जेब्ला। स' बिनिफ्राय जोंहा रिलिया जामारसिगोन बेनो जाबाय नोंथांमोनाहाय डिटेल्सखौ मोनखाबाय 25 अक्ट'बराव आरो मेलावबो एडमिट थांबाय बेनिफ्राय डाउनलड खालामनानै लादो आरो लगिनबो खालामनानै एडमिट डाउनलड खालामनानै लानो हागोन। दायो जिडिआव जायफ्रा एप्लाइ खालामदों नोंथांमोनाथ' मिथिखायोना सेकेन्ड डिभिजन जानांगौ होननानै जायफ्रा खालामबाय गासैबो साबजेक्टआव 33 थानांगौ बेनिफ्राय हाइटआ 162 बिदों नाथाय जोंनि STफ्रा एबा नर्थ इस्टना बेसेबांनो 158 सेन्टिमिटारावनो चान्सखौ मोनगोन हिनजावफोरा आरो लोगोसे हौवाफोरा नोंथांमोननि क्राइटेरियाखौ नेक्स्ट भिडिअ लाबावगोन अब्लाबो बेयाव गासैबो गोरोबफ्रामो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था जोबजासिम। दा बेयाव हिनजावफोरा बेसेबां खारनांगौनो 1600 मिटार्सखौहाय 7 मिनिट 30 सेकेन्डआव खारोब्ला एक्सेलेन्ट बेनिफ्राय उनावहाय खारोब्ला नोंथांमोना जास्ट नाम्बार मोनगोन 10 फिट लं जाम्प बारनांगोन 3 फिट हाइ जाम्प बारनांगोन आरो हौवाफोरनिया 1600 मिटार्सखौ 5:30आव खारनो हायोबा एक्सेलेन्ट बेनिफ्राय 5 मिनिट 40 सेकेन्डआव हाबोब्ला स' नोंथांमोना बेनो जाबाय नोंथांमोना जास्ट क्वालिफाइडल' जागोन। बेनि सायाव डिटेल्सआ फैफिनबावगोन हौवाफोरनिया आं बेयाव जास्ट एग्जाम्पल होबाय नोंथांमोननो। स' दानिया दा एग्जामा नोंथांमोना जानुवारियाव जागोन 2023 जानुवारियाव जागोन। दा नोंथांमोना डेटखौ मोनगोन मेलाव हरगोन होनना बुंदों एडमिटबो हरगोन जायफ्रा क्वालिफाइड जाबाय नैबे रिलियाव हमना ला रानिं बेनिफ्राय मेडिकेल टेस्ट जागोन बेयाव पास जानाय लोगो लोगो नोंथांमोना एग्जामनि थाखाय एडमिट होबावगोननो आरो बे आनजादा जागोन जानुवारि 2023 आव बेखौ नोंथांमोना मिथिखाबाय। आरो बेयाव लोगोसे नेगेटिभ मार्किं दङ दे स' नोंथांमोना नेगेटिभ मार्किं मोनगोन थ' नोंथांमोना मोजां एग्जामबो होनांगोन आरो जेब्ला डिटेल्स फैबावगोन एग्जामनि बागै आं नोंथांमोननो फारि लाबोबाय थागोन जिंगासिनो गैया। स' दानिया रिलियाव फैयोब्ला मा लाबोनांगोन एडमिट लाबोथारनांगोन बेनिफ्राय 20 फट'कपिस कालारिं लाबोनांगन 3 months अल्डनि गेजेराव जानाय गोदान लेटेस्टखौ लाबोदो बेनिफ्राय क्वालिफिकेसन गासैखौबो लाबोदो हमना ला जिडिअ खालामबा 10 पासनिखौ नायो क्लार्कआवबा HSनिखौ नायगोन बेनिफ्राय 10निखौबो नायगोन बेनिफ्राय 8 पासआ ट्रेड्समेना 8 पासनिखौ नायगोन आरो जायफ्रा अपेननिफ्राय पास जाबोदोंना स' नोंथांमोना काउन्टार साइन नांगोन BO एबा DOनिफ्राय लाबोनांगोन होनना बुंदों आरो लोगोसे नोंथांमोना माखासे डिटेल्सखौ लाबोजोबनांगोन जेरै डमिसाइल सार्टिफिकेट बेखौ नांथारगौ देन बेनिफ्राय कास्ट सार्टिफिकेट बेखौ नांगौ बेनिफ्राय आनमेरिड सार्टिफिकेट बेखौ नांगौ आनमेरिड सार्टिफिकेटखौ नोंथांमोना गावबुरानिफ्राय लिरना लाबोनो हायो जास्ट दा बिथांमोनाव मोनसे फर्मेट थायो दा बे फर्मेटाव नोंथांमोना लिरना लाबोनो हायो आरो बे मानसिया हाबा जायाखै होननानै बेबायदि लिरना हरबानो आनमेरिड होनबानो सिल स्टाम्प थाबानो एक्सेप्ट जायो। बेनिफ्राय कास्ट सार्टिफिकेट मिथिखाबाय रिलिजन सार्टिफिकेट दङब्ला लाना फैदो बाट इसेबां बे इम्पर्टेन्ट नङा ओरै बुंदों आरो बेयाव जुदि कास्ट सार्टिफिकेटआव हिन्दु ख्रिस्टियान लिरनाय थायाब्लासो नांगौ आरो बाट थाखायो बियो एसेबां जिंगासिनो गैया नोंथांमोना। स' बेनिफ्राय केरेक्टार सार्टिफिकेटआ इम्परटेन्ट बेखौ नांगौ जायो हमना ला नों 8 पास बा HS पास बा थ' मा खालामनांगौ नोंथांमोना मोजां खोनासं दा 8 पास 10 पासआ स्कुलनिफ्राय जायो जुदि HS पास बा नोंथांमोना कलेजनिफ्राय जायो आरो लोगोसे नोंथांमोना केरेक्टार सार्टिफिकेटआ बेखौ लाना फैदो गावबुरानिफ्रायबो जायो नाथाय 6 months नोंथांमोना 6 monthनिफ्राय
बेल' सोलिगोन बिनि बाराबा जानाय नङा आरो जायफ्रा रिलेशनशिप सार्टिफिकेट लाबोदों स' नोंथांमोना श' खालामनांगौ आरो नोंथांमोननि रेंक बेसेबां नाम्बाराव मावोमोन बेखौहाय नोंथांमोना लिरना लाबोनांगोन देन बेनिफ्राय एनसिसि दंबा लाबोदो मोजां चान्स दङ एनसिसि स्पर्ट्सनि नोंथांमोना लाबोजोबथारा आरो जि दङ बेखौ लाबोजोब बेनिफ्राय आर्न मेरिट सार्टिफिकेट बेखौ लाबोथारनांगोन गावबुरानिफ्राय नोंथांमोना लिरनानै लाबोनो हायो आं बेखौ खिन्थाखाबाय स' बेनिफ्राय लास्टआव इम्परटेन्टआ जाबाय एफिडेभिट खालामथारनांगोन बे गैयाबा हाबनो मोननाय नङा बे अ नाम्बाराव नायबानो जाबाय नोंथांमोना एपेन्डिक्स डि नाम्बार मोनदों 10 स्टाम्प थानाय बेखौ लाबोथारनांगोन बे नङाबा हले नोंथांमोना रिलियाव हाबनो मोननाय नङा गासैबो अरिजिनेल डकुमेन्ट्सखौ लाबोजोबनानै लोगोसे बे एफिडेभिटखौ खालामथारनांगोन बेखौ सोरनिफ्राय खालामनांगौनो आं दिन्थिगासिनो दङ नोंथांमोना बिनिफ्राय आइडि कार्ड लाबोथार आइडि कार्ड पुलिस केरेक्टार सार्टिफिकेट लाबो थानानिफ्राय भेरिफिकेसन लानानै फै आरो लोगोसे नोंथांमोननि डिटेल्सआ माखासे दंबावो जोबाखै जास्ट नोंथांमोना नायबाय था भिडिअखौ जोबजासिम दा फर्मा नैबेनो 18 नाम्बार नाय बे 18 नाम्बारखौ नोंथांमोना प्रिन्ट खालामनांगोन बेनिफ्राय बे 18 नाम्बार फर्मखौहाय प्रिन्ट खालामना लाबोदो फट' स्टाम्पनानै बेयाव बेनिफ्राय नेम दङना बेयाव नोंनि नाम जागोन बेनिफ्राय डटार अफ नोंथांमोना मोनदों दा बेयाव मोजां नायबानो जाबाय नोंनि नाम बेनिफ्राय फादार्स नेमखौ होनानै बबे कास्टनिफ्राय फैदों साब कास्ट बेनिफ्राय रिलिजन स' बेखौ नोंथांमोननि फादार्स नेम मादार्स नेम हाउस नाम्बार गासैबो फिल खालामनानै नोंथांमोना नटारिनिफ्राय साइन लाना थांनांगौ आरो नटारिनिफ्राय साइन लाबासो बे एक्सेप्ट जागोन नङाबा जानाय नङा जास्ट नोंथांमोना बेखौहाय प्रिन्ट खालामना ला बेनिफ्राय नटारिनि बेनिफ्राय नोंनि साइन बेनिफ्राय फादार्सनि साइन नोंथांमोना होनानै बेखौहाय रिलियाव लांनांगोन अब्लासो एक्सेप्ट जागोन होनखादों नङाब्ला हाबनो मोननाय नङा दा बेनिसोमोन दिनैनि इण्डियान आर्मिनि आपडेट देन बेनिफ्राय सिलेक्सन प्रसेसखौ नेक्स्ट भिडिअ लाबावगोन जाहाथे बयबो क्लियार जाबावो दा बेयाव नटारिनि साइन नांगोन बेनिफ्राय डिसि अफिसाव थांनानै नटारिनिफ्राय साइन लादो देन बेनिफ्राय नोंनिबो साइन होनानै बेखौ लांफाथारनांगोन रिलियाव अब्लासो एक्सेप्ट जागोन दा भिडिअ नायनानै मोजां मोनबायबा लाइक कमेन्ट शेयार आरो नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबसक्राइब खालामना ला बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव